दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय पिएम किसान निधि यजना स्किमनि 20थि नं इनस्टलमेन्टनि बागै दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै जोङो सावरायगोन। मानो होनोब्ला पिएम किसाननि रां हाबनाय समा जुन मान्थआवनोमोन, नाथाय दा जुलाइ जाबाय। दासिमबो पिएम किसाननि राङा बेंक एकाउन्टआव हाबाखै। रांखौ मोनगोन ना मोनला गोबां पिएम किसाननि बेनिफिसारिफोरा गोनो गोथो सोंहरगासिनो दं। बेनिखायनो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। आरो बेल' नङा, पिएम किसानाव दासिमबो गोबां बेनिफिसारिफोरा एप्लाइ खालामब्लाबो पिएम किसाननि बेनिफिसारिफोरा पिएम किसाननि लाबखौ मोनाखै। नोंथांमोना जुदि पिएम किसानाव दासिमबो एप्लाइ खालामनानै बेनिफिटखौ मोनाखै, नोंथाङा मा खालामब्ला पिएम किसाननि रांखौ मोननो हागोन बेनिबो आपडेटखौ नायगोन। आरो गोबांनियानो पिएम किसाननि 20थि नं इनस्टलमेन्टनि नैबे एफटिअ प्रसिडा गोबांनियानो येस जाबाय। बे एफटिअ प्रसिडा मा, जोङो बेखौ नायगोन। लोगोसे गोबांनियानो न' जानानै दं। जुदि नोंथांनि एफटिअ प्रसिडा जुदि न' जानानै दं, नोंथाङा रांखौ मोनगोन ना मोना, मा खालामब्ला नोंथाङा मोननो हागोन, बेनिबो मस्ट इम्परटेन्ट आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै नायगोन। दानिया जोङो नायग्रोगोन पिएम किसान सन्मान निधि यजना स्किमनि रांखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन। दासिम बेनि जेबो अफिसियेल आपडेट फैयाखै, नाथाय नोंथांमोना जिंगा सिनाङा। थाबैनो पिएम किसाननि 20थि नं इनस्टलमेन्टखौ गभर्नमेन्टआ नैबे जुलाइ मान्थआवनो नोंथांमोननो बेंक एकाउन्टआव बहरनानै हरसिगोन। मानो होनोब्ला एफटिअ प्रसिड गोबांनियानो गोबां पिएम किसाननि बेनिफिसारिफोरनि एफटिअ प्रसिडा गोबांनियानो येस जाबाय। नैबे एफटिअ प्रसिडा गोबांनियानो येस जाबाय। अलरेडि नैबे फान्ड ट्रेन्सफार अर्डारा गोबांनियानो येस जाखाबाय। बेनिखायनो नोंथांमोना जिंगा सिनाङा, थाबैनो नोंथांमोना पिएम किसाननि रांखौ मोनगोन। दानिया जोङो नायगोन गोबांनियानो नैबे एफटिअ प्रसिडा न' जानानै दं। जुदि नोंथांनि बे एफटिअ प्रसिडा न' जानानै दं, नोंथाङा मा खालामनांगोन, रांखौ मोनगोन ना मोना आरो नैबे एफटिअ प्रसिडखौ बोरै चेक खालामो जों बेखौ नायगोन। आरो गोबांनियानो पिएम किसाननि बेनिफिसारिफोरनिया राङा हाबा। मानि जाहोनाव राङा हाबा, नोंथाङा जुदि एप्लाइ खालामनानै दासिमबो पिएम किसाननि रांखौ मोनजोबनो हायाखै, नोंथाङा मानिबा जाहोनाव प्रब्लेमनि जाहोनाव नोंथांनि पिएम किसाननि राङा नांथानानै दं, नोंथाङा मा खालामनांगोन जोङो बेखौबो नायगोन। भिडिअ'खौ नोंथाङा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया चेक खालामनो थाखाय नैबे पिएम किसान नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन। आरो नैबे पिएम किसाननि नोंथाङा पर्टेलाव नोंथाङा हाबनानै नैबे फार्स्ट लिंकआवनो नोंथाङा बेयाव चेक खालामनो हागोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नाउ इउआर स्टेटास, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। नोंथांनि एफटिअ प्रसिडा अके जानानै दंना गैया। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि पिएम किसाननि रेजिस्ट्रेसन नंखौ बहायनांगोन। आरो जुदि गैया, नोंथाङा नैबे नाउ इउआर रेजिस्ट्रेसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै बेयाव नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बार, नैबे मबाइल नाम्बारखौ होनांगोन। आरो जुदि मबाइल नाम्बारा गैयाब्ला नैबे आधार नाम्बारखौ होनानै नोंथाङा बेयाव नोंथांनि पिएम किसान एप्लाइ खालामनाय समाव जि मबाइल नाम्बारखौ होदोंमोन, नोंथाङा बे मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि मोनगोन। अटिपिखौ नोंथाङा बहायनानै नोंथाङा गावबा गावनि पिएम किसाननि रेजिस्ट्रेसन नोंथाङा नंखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। आं दानिया नैबेयाव पिएम किसाननि रेजिस्ट्रेसन नंखौ बहायनानै नोंथांमोननो एफटिअ प्रसिडनि बागै खोथाहरनि। गोबांनियानो येस जाबाय आरो खायसेनिया न' जानानै दं। दानिया नोंथाङा अटिपिखौ बहायनाय लोगो लोगोनो बेबायदि नोंथाङा नुनो मोनगोन। नैबे नोंथाङा एफटिअ प्रसिड, गोबांनियानो एफटिअ प्रसिड पेमेन्टआ गोबांनियानो नैबे प्रसिड जाबाय। मानो होनोब्ला गोबांनियानो नैबे फान्ड ट्रेन्सफार अर्डारा अके जाबाय। बेनिखायनो नोंथांमोना जिंगा सिनाङा, थाबैनो गभर्नमेन्टआ जेब्ला अफिसियेल पेमेन्टखौ रिलिज खालामगोन, नोंथांमोना डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव मोननो हागोन। नाथाय गोबांनियानो नैबे एफटिअ प्रसिडा गोबांनियानो न' जानानै दं। नैबेयाव एस ओंखाराखै, गोबांनियानो न' जानानै दं। दासिमबो जुदि नोंथांनि एफटिअ प्रसिडा येस जायाखै, दानिया नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि नैबे
इलिजिबिलिटि स्टेटासखौ नोंथाङा चेक खालामनो नांगोन। दा नोंथाङा बे इलिजिबिलिटि स्टेटासाव क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबेयाव नुनो मोनगोन नोंथांनि लेन्ड सिडिं नैबे लेन्ड सिडिंखौ नायबानो जाबाय येस जानानै दंना गैया, बा नैबे EKYC स्टेटासखौ नोंथाङा येस दंना गैया नायबानो जाबाय, बा आदार बेंक एकाउन्ट सिडिंखौ नोंथाङा चेक खालामबानो जाबाय। जुदि नोंथांनि FTO प्रसिडा न' जानानै दं, नैबे मोनथाम सिस्टेमाव प्रब्लेम थानो हागौ। जुदि नैबे मोनथाम सिस्टेमा नैबे लेन्ड सिडिं आरो EKYC आरो आदार सिडिंआ जुदि येस जानानै दं, नोंथांनि नैबे FTO प्रसिडा जुदि नोंथांनिया न' जानानै दं, अब्ला नोंथाङा जिंगा सिनाङा। जुदि नैबे मोनथाम प्रसेसा जुदि बेयाव येस खोथैदोंब्ला, जुदि नैबेयाव नैबे मोनथाम सिस्टेमा जुदि येस खोथैनानै जुदि नैबे नोंथांनि FTO प्रसिडा न' खोथैदोंब्ला जिंगा सिनाङा, बे थाबैनो नोंथांनिया बेबायदि गोथांसिन बेयाव येस खोथैगोन। जुदि नैबे मोनथाम सिस्टेमा मानिबा जाहोनाव प्रब्लेम जानानै जुदि बेयाव न' खोथैदों, अब्ला नोंथाङा थाबैनो खामानिखौ मावनानै लानांगोन। मा खामानिखौ मावनांगोन आं बेखौ खोथाहरनि। नैबे लेन्ड सिडिं, नैबेयाव जुदि नोंथांनि बे लेन्ड सिडिंआ जुदि न' खोथैदोंब्ला, नोंथाङा नोंथांनि लेन्ड हल्डिं हानि डकुमेन्टखौ नोंथाङा एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथांनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथाङा जमा हैनांगोन। बा नैबे EKYC स्टेटासा जुदि न' जानानै दंब्ला नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानै आखाइनि फिंगारप्रिन्ट होनांगोन, नैबे जुदि EKYCआ जुदि न' जादोंब्ला। आरो जुदि नैबे आदार बेंक एकाउन्ट सिडिं बेयो जुदि नोंथांनिया न' जादोंब्ला, नोंथाङा आदारजों बेंकजों लिंक खालामदोंना खालामाखै नोंथाङा चेक खालामनांगोन। बा इनएक्टिभ जानाबो थायो। आदारजों बेंकजों नोंथाङा बेंकआव थांनानै लिंकथ' बानायो, नाथाय गोबांनियानो इनएक्टिभ जानानै थायो। बेनि जाहोनावनो राङा हाबा। बेनिखायनो नोंथांमोना नैबे सिस्टेमखौ चेक खालामबानो जाबाय, अब्लानो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। जुदि नैबे मोनथाम सिस्टेमा जुदि नोंथांनिया राइट सिन खोथैदों, नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। नोंथाङा रांखौ मोननो हागोन, PM किसाननि रांखौ मोननो हागोन। गोबां बेनिफिसारि, PM किसाननि गोबां बेनिफिसारिफोरानो नैबे मोनथाम प्रसेसनि थाखायनो दासिमबो गोबाङानो रांखौ मोननो हाया। बेखौ आं नोंथांमोननो बारंबार खोथाबाय दं। जाहाथे PM किसानाव मानिबा प्रब्लेमनि थाखाय जुदि नोंथांनि नैबे लेन्ड सिडिं, EKYC आरो आदार बेंक एकाउन्ट सिडिं, नैबेखौ DBT बुङो, आदारजों बेंक एकाउन्ट लिंक, जुदि बे मोनथाम प्रसेसा जुदि नैबे मोनसे जुदि न' जानानै दं, अब्लाबो नोंथांमोना रांखौ मोननो हाया। बेनिखायनो नैबेखौ नोंथांमोना चेक खालामनानै खामानिखौ दानो मावनानै लाबानो जाबाय, अब्लासो नोंथांमोना PM किसाननि रांखौ मोननो हागोन। भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। PM किसाननि रां सोनायनि माबाफोर आपडेट फैयोब्ला नोंथांमोननो भिडिअनि जोहै खोथाहरगोन। एसेनोसै।